titan dera angko dom bentuk nama nengah beta ha beta bunganya kita biarlah balik mantan nengah angko doai nengah biar boy sama hodeng nengah mau ultang paltan nunggu nengah pun denglai Ma अब्ला BTC आव फ्रीडम अफ स्पीच बे गोमामासो नामा उदाङै खोथा बाथ्रा बुंनो मोननाय उदाङै जुदि माने रायलायनो मोननाय बे मोनथायखौ दिनै सोर होबथानायदों दिनै सामान्य इलेक्सननि खाथिराव दिनै बिथांमोनहा दिनै बेफोरबायदि दम मानो होलायखो बिराद लाजिथाव थांनायावथ' नों बिदि जाफेराखै थांनाय 5 बोसोरनि गेजेरावथ' बेफोरबायदि थासारियानो जायाखै आरो दिनै 5 बोसोर जोबनाय लोगो लोगो दिनै फ्रीडम अफ स्पीचआ बाहा गोमाखो खोथा बाथ्रा बुंनो मोननायनि उदांस्रिखौ सोर खोमाखो दा बबे पार्टिया खोमाखो दा बबे पार्टिया माने खोमादों नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय आरोखि जुदि बायदि रोखोम सानाय सुनाय बेमारजों भुगिनानै दङ बा नोंहा प्रेसार ब्लाड प्रेसार सुगार ओमफ्राय बिदिनो मानलु मानला जानाय मोदोम बुनाय आथिं बायनाय आथिं लोरिनाय आरो आथिं बायनाय आथिं लोरिनाय बे खिन्थु आरो लोगोसे नोंनि गथ'आ खुगाजों खदै गबाय थायो खदैया बन्द जानो रोङा बेबायदि गोबां बाथ्रा हापानिनो माबा माबिनो बुहुत थारमाने नोंथाङा कल खालामनानै सोंहरनांगौ जे नैबे बेमारा हामगोन ना हामा नैबे बेरामखौ हागोन ना हाया होननानै नोंथांमोना खालि कन्टेक्ट खालामनानै सोंहरनांगौ आरोखि बे जाहैबाय मा बाक्सानि दुमनियाव गतिके नोंथांमोना कल खालामना सोंहरनो जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दुमनि गामियाव आरोखि दै नोंथाङा सोंहरनानै लादो नों मोजां ट्रिटमेन्ट खालामना लाबानो जाबाय नों ब्लाड प्रेसारबाबो सुगारबाबो नानानथा रोखोमनि आथिं आखाइ बायनायनो लोरिनायनो माबा मोनसे बुनायनो केन्सार जानायनो हिन्जावफोरनि बे आहाराव माबा जायोना केन्सार जायोना बेफोरबायदिनो गोबांथार आरोखि सानाय सुनाय बुनाय नोंथाङा जादोंबा कल खालामनानै फाहामथाय लाबानो जाबाय आरोखि hello oh hello नोंथाङा एस जकिं ना oh आं yes joking आच्छा नोंथांनि भिडिअखौ नुदों आं दे ओमफ्राय मा खाम्फा गायसननायनि मा हगारनानै मा देखायदोंमोन नोङो आं बुजियाखै बारा बुजियाखैब्ला बुजिदो भिडिअ नायनानै नङा बे सोर माबा फाउन्डेसन खालामनायनि बियो नोङो बे माबाखौ नायाखै जुदि फाउन्डेसन नों थांना नायदोंना नायाखै हा सोर इनग्रेसन खालामदों बेखौ नायदोंना नायाखै बे इनग्रेसना माब्ला समनि बियो नङा नों खुद थांना नायदोंना नायाखै माबाखौ इनग्रेसनखौ मोजां सिनायाखैलै माबा नुहुरजोबाखैना भिडिअआव नोंनि भिडिअआव जेराव इनग्रेसन खालामदों मेन माबायाव बेयाव थांनानै नायदोब्रा सोर खालामदों बेखौ प्रमद बर' खालामदों लरेन्स इस्लारि खालामदों बेखौ नायदोंना नायाखै नोंलाय माब्ला खालामखो माला खालामखो नों नायदोब्रा बेयाव माब्ला खालामखो आच्छा नोंथाङा अबेनि होनदों माबानि सनितपुर गहपुरनि ना सनितपुर गहपुर माने जेनेबा मा हिसाबाव सोंखो नों बेखौ आङो बे जायगाखौ मिथिगौ बेसे समनिफ्राय मिथिगौ नों बेसे समनिफ्राय मिथिगौ आच्छा बेसे समनिफ्राय नों मिथिगौबा बे लामाखौ सोर सेंसन खालामदों बुंलाय बे लामाखौ सोर सेंसन खालामदों नों जुदि मिथियो होनबाय दे नों मिथियो आं मानिबाय औ बे लामाखौ सोर सेंसन खालामखो सोरनि सरकाराव मावखो नों बेखौ आंनो प्रुफ होलाय जेनेबा खामानिया माब्लानिफ्राय जाखो हा खामानिया माब्लानिफ्राय जाखो नों बेखौनो मिथियाब्लालाय नों बबेथो बे खामानिखौ मिथियो होनखो नों जुदि बे इनग्रेसनखौनो मिथियाबा मालानिफ्राय खामानि मावदों बर'नि डेभेलपमेन्टखौ नुनानै दिनै बुंदोंना बे लामाया दिनै मा जानानै दं नों नुदोंना नुवाखै बे लामाया मा जादों खोथा मा बुङो नोङो बे लामाया मा जादों बे लामाया मा जादों मा जादों माने नों डेभेलप खालामदों होनबाय प्रमदखौ थ' बे लामाया सोरनि दिनाव सेंसन जाखोब्रा बेखौ नोङो फरायनानै नायदो इनग्रेसनाव सेंसन जानाय जायैखौ दिनैसिम सेंसन जादोंब्लाबो नोंसोरो मावनो हायाखैथ' मावनो हायाखै होननाय सोदोबा बोरै जाखो नों अफिसियेलि खामानि मिथिना मिथिया नोंलाय अफिसाव थांनानै दा लेटारखौ मानो मिथिया नों खोनासं अर्डारखौ लायनानै नोङो डेभेलप जाबाय होनना बुंदों नोङो दिनैहाय 5 बोसोराव मा दिनै एनडिएफबि खौ थगायनानै मा एग्रिमेन्ट खालामना मा मावखो एनडिएफबि खौ मा थगायदों एनडिएफबि खौ मा थगायदों मा थगायाखै एनडिएफबि नि सोमोन्दै नों मा मिथियो एनडिएफबि नि सोमोन्दै नों मा मिथियो नों बबेनिलै फालतु नङा नों एनडिएफबि नि केडार ना एनडिएफबि नि माबा नोङो जेनेबा एनडिएफबि नि सोमोन्दै जे बुंदों एनडिएफबि नि केडार नामा नों एनडिएफबि नि सोमोन्दै जे बुंदों नोङो आंजों मोजां रायलायनोबा फै रायलायनोथ' फैदों नोंनोथ' फन हरनो थिनदों ओंखायनो फन हरदों आं दे नोङो आंजों मोजां रायलायनोबा फै चिराङाव फै चिरां आमथेखानि सिमायाव फै मोजां सावरायनि नोंथाङा माब्लानि माबा एनडिएफबि आरो आं जोनोमनिफ्राय एनडिएफबि नंगौना नङा
mau bujiगोन मिथिबाय आरे आं नोङो गोदाव सोराव फालतु खोथा बेवहाय दा बुंसावफै मा फालतु खोथा बुंदों लरेन्सनि खोथा बुंनानै माबा मोनसे नोङो इलेक्सनाव सोरखौबा कनभिन्स खालामनाया बे नोंनि खोथा बियो मिथिबाय आं मा फालतु खोथा बुंदों नों आंनो मा खोथा देलाय नों बुंलाय नंखाय बाथ्राफोरखौ नोङो बुंनानै मा नंखाय बुंदों जेनेबा माया नंखाय जेनेबा माया नंखाय जेनेबा नोंनि भिडिअआ नंखायब्रा बबे भिडिअआ नंखाय दे प्रमद सरकारा डेभेलप खालामबाय बिटिसिखौ होननाया आच्छा आं जितु स्किम देखायदों बे स्किमखौ सोरनि सरकारनि दिनाव इनिग्रेसन जानाय बा बबे समाव बेसेबां करोड़नि सेंसन जानाय बेखौ नोंसोर अफिसियेलि नायनो रोंगोन ना रोङा शान्ति सुक्तिनि नामावहाय बेनो डेभेलप जाबाय आरो ने नोंसिना अह बे खोथाखौ लाङाखै आङो जि बुस्थुखौ अन दा स्पटआव मोनदों आं बेखौसो बुंदों ना दा नोङो बाहाय खोनासं औ अन दा स्पटआव नों मोनदों हाग्रामा सरकार फैनाय लोगो लोगो दे जागा माबा इनिग्रेसन जादों बेखौ नों नुदों ना नुवाखै आरे बेखौ नोंसोर मानोथो देखायाखै नोंसोर देखायबाथ' आं बेखौबो दाबनो हागौमोन ना नोंसोर मानोथो देखायनो हायासै नोङो बेखौल' नुबायबालाय आं जेखौ नुदों बेखौनो होदों मोजां गिदिंनानै बुं आरो दिनैहाय नोंबायदि मानसिनि थाखायहाय एनडिएफबिआ गोदाव सोराव जाजोब्बाय मिथिबाय एनडिएफबिनि खोथा बुंबाय थादों नों एनडिएफबिनि खेदार्स ना मा दे बुंलाय नों आंनाव आं जेबो नङा दे एनडिएफबिनि सोमोन्दै मा मिथिनायनि एनडिएफबि एनडिएफबि जाथिनि नामाव 10 बोसोर जेल जानानै फैनाय मानसि नङाबा एनडिएफबिनि सोमोन्दै नों जेबो मिथिया गारा एनडिएफबिनि माबाखौ लानानै मा हिसाबै बुंबाय थागोन नोङो अब्ला नों बेसेबां एनडिएफबिनि मावग्रा हा नों अब्ला गोबावनिफ्राय एनडिएफबि मावग्रा नालाय एनडिएफबि मावनायनि आं खोथाखौनो बुङाखै नों जे गावखौसो बुंदों जे आङो एनडिएफबिनि खोथा बुंबाय थादों आं एनडिएफबिनि खोथा बुङाखैना बेयाव आङो सरकार दानो हादों एनडिएफबि खालामामोनब्ला सोर सरकार दानाय दायोजों जेबो प्रयजन गैया नों आंखौ थ्रेटेन होदों ना मादों प्रमद सरकारा बेबायदि डेभेलप मावबाय होननानै बुंदों नोङो आं जेखौ होदों बेखौनो नुदों जेखौनो मावदों बेखौनो आं होदों आं जेखौ अन दा स्पटआव अफिसियेलि मावगासिनो दं होननानै नोङो बुंदों ओंखायनोथ' बे अफिसियेलि जितु आङो अर्डार मोनदों बेखौ आं बुंदों थ' बेखौ सोर मावखो बिसमुरि टु सरलपाराखौ सोर मावखो अफिसियेलि अर्डार बेखौलाय सोरबा सासे एमएलए मावखानांगौ दायथ'खा माथो बेखौथ' खिन्थादों बेखौथ' खोन्थादों आङो बेखौथ' मावखानांगौ दायथ'खा माथो मावनांगौ दायथ'खौनोथ' जानायखौनोथ' आं खिन्थादों मावनांगौ दायथ' जानाय कमप्लिट मावनायखौनोथ' खिन्थानांगोन ना जेखौ एमएलए मावनांगौ दायथ' बे मावनायखौनोथ' आं खोन्थादों आङो लरेन्सखौ गाज्रि मानसि हिसाबै गाज्रि बुङाखै मिथिबाय नोंनि नंखाय बाखाय माने प्रमद सरकारा बेबायदि डेभेलप मावदों होनना बुंनायावसो आं मादों मिथिबाय नङा आङो सोरबा प्रमद सरकारा जि मावदों बेखौ बुंनायाव नोंहा मानि थाखाय नोङो नोंबायदि इउटुबारा गोबां दंमोन प्रमद सरकारनि मिथिबाय नङा माबा बड'लेण्ड टाइगारनो बहाथो बिलाय नङा नों आंखौ थ्रेटेन होदों ना काउन्टार होदों थ्रेटेनिंबो होदों काउन्टारबो होदों नोङो औ अबेनि नोङो अबेनि नोङो आमथिखानिब्रा फै आमथिखानि बबे न'आ खिथार आंनो एक्जेक्टलि न' लकेसनाव आंनो नोङो मानो लकेसन मानो दंमोन नों जेनेबा आंखौ मा हिसाबै दंमोन नों मा हिसाबै दंमोन आंखौ आं दंमाखै नोंखौ हा सैथो बाथ्राखौ बुंनांगौ थ' सैथो बाथ्राखौ बुंनाङा बे आंनि राइट आं नोंगौखौसो बुंदों बेखौ आंहा खोनासं नों सासे इउपिपिएलनि मानसि आं सोरनिबा सापर्टार आंहा बबे गभर्नमेन्टखौ मोजां मोनदों आं बेखौ बुंगोन बे आंनि अधिकार बेयाव नोंहा सोरखौबा थ्रेटेन हरनो नोंनो इन्डिभिजुवेल राइटखौ सोर होदों हा लेखा फरायना फरायाखै नोंलाय हा नोङो ओइ भाइ बुं नोङो बांद्राय बाथ्राफोरखौ बिजिरनानै बुं आं बेखौसो बुंहरदों मिथिबाय थ' आं मा गोरोन्थि बुंदों आं जिथु स्किम देखायदों बे माबा नंखाय नामा बे नंखाय बे सोरनि गभर्नमेन्टनि समाव बियो खामानिया जादों बेखौ नोङो प्रुफ नागिरहैगोन अफिसाव आरो आं जिथु स्कुल देखायदों बेखौबो नोङो नाय अफिसियेलि बेयाव नोंहा बुंनो थाखाय आंखौ उल्टा थ्रेटेन हरनो थाखाय नोङो सोर हा अब कौन है मेरे को थ्रेटेन देने वाला हाँ अब कितने पढ़ रहे ओ बेटा तो हमको थ्रेटेन दे रहा है आंखौ दम होदों नामा नोङो बेटा हा बेटा बुंनायनि खोथा गैयालै होमबालाय माथो नोंलाय आंखौ दहाय नोङो बेयाव भइसआव मा हरदों नोङो आं उल्टा फाल्टा नंगौ नङा बुंदों नोंलाय आङो अनेक बुंनो हायो गोदाव सोराव बेयाव खोथा दा बुंफैदो मा गोदाव सोराव बुंदों आङो
नों सनितपुरनि जानानै क'क्राझारनि जेबो मा सनितपुर क'क्राझार डिबेट खालामदों नोंलाय हा बायसाव बुंदों नोंलाय नोङो इसिबां दम दंबा नों जेबो खोथा मिथिया मिथिबाय नों मिथियोब्ला एफा दम दंब्ला बै नोंसिनि बिपिएफ सरकारा बैयाव जे माबा ओइ आक्रासखौ जे होदों बे उरुब्रयखौ मानो बुंनो हायाखै नोंसोरो बेयाव नोंसोर गैयामोन नामा नोंसिनि सोरबा गोरों मानसि गैयामोन नामा मानो बेयाव गुबुन जाथिखौ होमबा बे गुबुन जाथिया जुदि थिखिर मोनदोंबा आंलाय सोर हा आं सोर ओइ आं सोर तो हजोंनि मानसिया बेयाव मानो फैयो बिनि मानसिया बेयाव थायो ब्रिटिशनि बड'लेण्डनि जों बाखिन्दा मानसि माखौ लानोसै इन्डिपेन्डेन्ट खोथा बुंगोनलाय दानिया जाफ्रा मालाय होमबालाय मा हजोंनि बिनि बैनि खोथा बेलाय हा मा होननाय जादों मादि मोनदों नोंलाय क'क्राझारनि मानसिया बेयाव मानो फैयो होमबा मा होननाय बुंनाय जादों बेलाय मा कन्ट्रभार्सि लाबोदों नोंलाय बेटा बेथा नङा आं नोंनि मिथिबाय नङाबालाय बेसेबां फरायनाय नोङो आइननि सोमोन्दै मिथिना मिथिया नोंलाय बे बबे केसाव होनो हागोन मिथिगौ नोंखौ दानो नागिरहैगोन आङो नामखौ बुं नोंनि एड्रेसखौ हो बे आंनि राइट आं इउटिउबार भाई आं इउटिउबार आं जेखि बुङा बे आङो नंखायखौ बुङाखै अफिसियेलि आंनाव कपि दङ बबे खामानिया बेसेबां सेंसन जादों बेखौसो आं खिथादों फैनोबालाय फैदोब्रा फैनोबा फै नोंनि न'खौसो नांगौ आंनो नोंनि एड्रेसखौ आंनो लिरना हरदों नोंनि फट'आ थाबायथ' माखौ लानानै एफा देखायदों नोंलाय सरकार थानायखाय नों बायदि इउटुबारा जोंनि थाखाय लोमालै मिथिबाय दे ठीक আছে बुं मा बुंबाय था नों बबे फरायनायखौ लानानै गोग्गादों नोंलाय आं जथेस्थ' फरायनायखौ लाना गोग्गादों आङो नों आयेननि सोमोन्दै मिथिया नों आयेननि सोमोन्दैनो मिथिया आयेननि मिथिया गारा नों सोरबा सासेखौ मानो काउन्टार हरदों नोङो मा बबेनि बेलाय आं बड'लेण्डनि आङो बड'लेण्डनिलै आङो बड'लेण्डनि बबेनि नङा बड'लेण्डनि आङो मा बड'लेण्डनि नोंलाय बबे बड'लेण्ड दङ नोंहालाय मा बड'लेण्ड गैया आंलाय सोरथो बबे गुबुन जाथि जाखो आं माबानि नामा बांलादेशनि नामा बड'लेण्ड प्रमदनि बड'लेण्ड नामा प्रमदनि बड'लेण्ड सुइजारलेण्ड ना बेफोर खोथाखौ लांना लाब गैयालै भाई नोंसोर जुदि एफा गियानि नोंसोर गोरों मानसिब्ला नोंसोर दिनै आं बुंगासिनो मानो खर' सादों जाय बुस्थुआ अफिसियेलि अर्डार जानानै दिनै खामानि कन्ट्राक्सनाव सोलिगासिनो दं बेखौ बुंनायावलाय नोंहालाय मानो दोलाखो मानो गगा मोनखो मानो खिगुनो नागिरखो मा आरे नोंसोर अफिसियेलि कागजखौनो मिथिया नालाय बुंदोंथ' आरो नोंसोर मा नोंलाय मा मिथिगौ रा बे अफिसियेलि खामानिखौ मा होननाय जाखो बेलाय अफिसियेलि खामानि मावदोंलाय थ' जाम्बालै नोंसोरजों रायज्लायस्लाय बबेबा बै 2005 निफ्राय जों अफिसियेलि खामानि मावदों मिथिबाय नोंसोरजों रायज्लाय